गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नै हिमानसि आरो आं दिनै बाजाराव थांनो नागिरदों। माने जोंनि खाथियावनो सैटारडे माने सनिबाराव जाग्रा मोनसे बाजार दङ आरो दा जों थांथ'थ'नो जों बाजार खालामथ'नो नोंथांमोननोबो सनिबार बाजाराव मा मा मोनो आरो बेसेबां गिदिर जायो बेखौ एसे दिन्थिनोसै। मा लाबोगोन हिमानसि? मेथाइ लाबोगोन? बानलुबो लाबोगोन? ए पियास ना लाबोगोन? ए बरिया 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 बै मोनसेयाव नै दायो जों बाजाराव थांनो ओंखारबाय। हिमानसिजों आंजों थांगोन आरो ना। नै हिमानसिया बेयाव गाखोगोन। औ जेने तेने गाखोनो हाबाय हिमानसिया जोंहा। नैखौलानो आं दरजा मारिनोसै ना। हिमानसि बहा थांगासिनो जों दा? बाजाराव नै जोंहा हिमानसिया सफैग्रोमोना बरफसो जाबाय। गोथाव बरफा। फाइनालि जों बाजाराव मोनफैबाय नै। जोंनि बाजाराव मा मोनो नायनानै लादो। नै फिथा लावदुमबो मोनो नै। जोंहा हिमानसिया नै हाथायाव फैनाया पानिपुरि जाबाय, बरफबो जाबाय ने। आरो मा जाबावगोन? हा? बानलु जागोन? अके बानलु बायगोन ने? नैबे दखानियाबो बर'। जोंना माने बेयाव बे हाथायाव बर'आनो गोजा आरोना फ्राय। साना फानग्रा, पानिपुरि फानग्रा, फिथा सुङा फानग्रा, दावदै फानग्रा। औ नै आबैमोना मैगं फानदो बिथिंबो दखानिया। नै बिसोरबो बर'आनो फानग्राफोरा। 30 थाखा पुवा। दे पुवासे हरदो। मोनबाय? बेसे लानाया आबौ? फैदो थांसै। सजनाया बेसेबां दामा? बे गिदिर गिदिरा? अलप खम 30 थाखा। मालिकआ लादो? मालिक दे ला। 30 थाखा केजि ना? बारा दाम नङाथ'। केजिया 20 थाखा। अ पुवा 40 थाखा। औ बा दे फानबाय था। जोंनि गामिनिलै दखानिया। दे बाजै मोजां ना खबरा? ना गोरान? अमानि आदार। अमायासो जायोना बेखौ? आयं सादा फानदो। राजा ओइ राजा बा नै जि दखानबो दङ। सेल जादोंना जायाखै? दे औ दाबो औ थुदो ओइ ना दखानथिं थुदो। सादा बुंलायबाय ए फैदो जाग्रायानो गैया। बाजाराव दैखौ ओरै बोनानै ओरै नारना होदो।
Sini bulannya. Jerbai. Lansinaय मोनसे लागोन जागोन नोङो बरिया जाबाय কি পাই ইয়াতে আমাৰ ইয়াতে আয়ুৰ্বেদিক মেডিচিন কিবা মেডিচিন পায় नै जोंहा गोदान बिजनेसमेन जोंनि गामि खाथिनिनो माने बिथाङानो मालिकआ जोंनि गामि खाथिनिनो सोरबा जानो गोसोबा फैनो हागोन शनिबार खालि बे बाजाराव होयो आरो न बिनिफ्राय बहा होयो गेरुवा औ आच्छा बरिया फाइनालि लोगोफोर जोंनिया बाजारा जाबाय लानांगौ खिनिखौ लाजोब्बाय जों दा देखायसिगोन दा जोबथारनायाव जोङो माने मम'बो जाबाय न मानसि मम' जाबाय नै बिथिं मम' शप गोदान खुलिदों सोरजि मम' शप नामखौ होबाय आङो नाम गैथ'वामोननो मम'बो जाबाय बहुत टेस्टि बाङालिगाव बाजाराव सप्ताफ्रोमबो सुनिबार खालि मोनजागोन जाय जानो गोसो फैबानो जाबाय आरो बुधबार दिना माबायाव गेरुवा बाजाराव शुक्रबाराव बर' बाजाराव मोनजागोन आरो जाय जानो गोसो फैबानो जाबाय आरो दखानिया गोदानसो नालाय बयबो सापर्ट होफैयो जानानै गावजों गाव सापर्ट होलायखानांगौ नालाय ने हिमानसि स' गाइस जोंनिया बाजाराव जाबाय नालाय जोंबो थांनोसै जोंनिया माबाया लोगोआ नै रानिया एकदम लाजोबनो नागिरगासिखौबो बांद्राय गोबाव थाजाला थांसै बाय बाय हिमानसिया मालाय दखानि जादों सेन्देल दखानि नै